खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव फरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ लाइक आरो शेयार खालामनानै हो। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय लोगो लोगोनो आं जेसेबां गोदान गोदान आपडेट नोंथांमोननो गभर्नमेन्टनि स्किमनि जोहै नोंथांमोननो होलांबाय थानो हायो आरो लोगोफोर, आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरखाबाय। गोबाङानो आंनि मोनसे पार्ट टाइम जब जायखौनो स्किल इन्डियायाव आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन दे लोगोफोर मैया। बे भिडिअ आपल'ड होनायाव नोंथांमोनाबा गोबाङानो आंनियाव कमेन्ट्स खालामनानै सोंहरदों आरो गोबाङानो माखासे बाथ्रा बुंदों दे लोगोफोर। बेनि सायावसो आं दिनै नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। बेवहाय स्किल इन्डियायाव नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां कमेन्ट्स खालामनानै गाज्रि गाज्रि रावबो बुंहरदों आरो गाज्रि गाज्रि मेसेजबो खालामदों आरो लोगोफोर। नाथाय आं बिनि सायाव दिनै क्लियारिफिकेसन होनो थाखाय आं दिनै ओंखारबोबाय लोगोफोर आरो बिनि जि नोंथांमोना उइथड्र'फोर बिबाय थादोंना बे उइथड्र'खौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो लोगोफोर। बे जाबाय ससियेल मिडिया मोनसे एप्ससो दे लोगोफोर, आं नोंथांमोननो डाइरेक्ट बुंखाबाय। बे जाबाय फेसबुकफोर बायदि इन्सटाग्रामफोर बायदि मोनफा मोनफा ससियेल मिडिया इन्डियानि मोनसे एप्ससो लोगोफोर। बे एप्सआव नोंथांमोना जेरै फनपे गुगोल पेखौ इउज खालामनानै नोंथांमोना मालायनो रिफार खालामनानै हरदो लोगोफोर। बे रिफार खालामनाया नोंथांमोना जेरै बनास मोनो, बेबो कुइन्टु एप्सआबो मोनसे ससियेल मिडिया एप्ससो लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना नोंथांनि भिडिअ आपल'ड खालामनानैबो इनकाम खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेवहाय भिडिअ खालामनानैबो नोंथांमोना बिनिफ्राय आर्निं खालामनो हागोन आरो लोगोफोर। आरो नोंथांमोना रिफार खालामहरब्लानो नोंथांनि फ्रेन्ड्सनो हरोब्लाबो बे नोंथांनि जि आइडिखौ लिंकखौ लायोब्ला जेरै गुगोल पे फनपेआव जेरै नोंथांनि आइडि लिंकखौ लायो अब्ला नोंथांमोना बनास मोनगोन। बेबो मोनसे कुइन्टु एप्सआबो बे ससियेल मिडिया मोनसे एप्ससो लोगोफोर। बेखौनो आङो इन्डिया स्किल माने नोंथांमोननो लिरनानै होदोंमोन आरो लोगोफोर। बे भिडिअ आपल'ड खालामनायाव गोबां मानसिफ्रानो बा गोबां सुबुंफ्रानो बेवहाय गोबां गाज्रि गाज्रि कमेन्टबो होदों। लोगोसे गोबां माने बेखौ फेक्स होननानै मालायनि भिडिअखौ इडिट खालामनानै गाव पस्ट सोनानै होदों होननानै गोबां बाथ्रा बुंबाय दं आरो लोगोफोर। नाथाय बियो बेफोरबायदि जेबो नङा, आं नोंथांमोननो सैथो बाथ्राखौ फोरमायगोन आरो बे सैथो बाथ्रा हिसाबै आं नोंथांमोननो प्रुफबो देखायगोन आरो लोगोफोर। नोंगौ बे कुइन्टु एप्सआ मोनसे इन्डियानि ससियेल मिडिया प्लेटफर्म दे लोगोफोर। बे ससियेल मिडिया प्लेटफर्माव नोंथांमोना बोरैहाय खामानि मावनो नांगौ आरो नोंथांमोननि जे बेखार जिउखौ बोरैहाय दैदेनलांनांगौ जाहाथे नोंथांमोना बेवहायनो एसे एनै जि आर्निं खालामनानै जिहेथु नोंथांमोना गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो बा फरायसा जिउखौ फरायनायजों लोगोसे नोंथांमोना मदद खालामनो हायो। आरो गोबाङानो बुंबाय दं एकाउन्टआ हेक जागोन, बायदिसिना हेक जागोन। दिनै आं नोंथांमोननो खोन्थानोसै, आं बे ससियेल मिडिया एप्सआव बा कुइन्टु एप्सआव आं खामानि मावनाया 7 मान्थनि बारा जाबाय लोगोफोर। नाथाय आं दिनैसिमबो बेनिफ्राय जेबो प्रब्लेम मोनाखै। अलरेडि आं नोंथांमोननो खोन्थाखानोसै आरो बिनि प्रुफखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांसै आरो लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोननो बेनिफ्राय आं बेसेबां रां मोनखो आरो बेसेबां राङा आंनाव फैखो आरो बेसेबां रां हाबखो आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनि लोगोफोर। दसे उनाव नोंथांमोननो आंनाव मेसेज बक्सआव मेसेज फैनाय बे कुइन्टु एप्सनि जे आइसिआइसि बेंकनिफ्राय फैनाय बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो लोगोफोर। गिबियाव नोंथांमोननो बेनि जेसेबां आर्निं जाखो बेखौ आङो दिन्थिलांग्रोनोसै आरो लोगोफोर। दानिया आङो बेवहाय आंनि फट' दं दे नै लोगोफोर, आं थगायाखै, नोंथांमोनाबो नायनो हागोन। नै प्रफाइल पिकचार दङ, बेवहाय आङो क्लिक खालामनोसै आरो दानिया आंनियाव क्लिक खालामबाय। आं क्लिक खालामखांनायनि उनाव नायदे लोगोफोर, एसे माने बे एप्सआ एसे स्ल' दे लोगोफोर, नोंथांमोनाबो स्ल' मोनगोन। बेनि उनाव नैबेयावहाय वालेट बेलेन्स दंना लोगोफोर, बे वालेट बेलेन्सआव नोंथांमोनाबो थुनानै नायनो हागोन। आंनियाव बेसेबां दं, आंनाव गोबां गैला आरो उइथड्र' खालामजोब्बाय नालाय आङो। बेवहाय आंनियाव 255 थाखाल' दंसै आरो आंनियाव वालेटआव। बेनिफ्राय आं जेसेबां उइथड्र' खालामदोंमोन दे बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नै बेयाव ट्रेनजेक्सनाव दं दे लोगोफोर आरो बेयाव हाबदों हाबाखै आरो गोबाङानो हाबाखै होनना बुंबाय थायो। हाबो आरो लोगोफोर, डेटसिम नोंथांमोना किसुमाना डेटनि सिगां हाबो, डेट होनायनि, आरो किसुमाना डेट खालिनि सानसे सिगां हाबो आरो किसुमान डेट खालि हाबो आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो क्लियार फोरमायखाबाय आरो। दानिया आंनि बे ट्रेनजेक्सनाव थुनानै होनोसै लोगोफोर। नै बे ट्रेनजेक्सन दंना लोगोफोर, बे ट्रेनजेक्सनाव थुनानै होनोसै आरो लोगोफोर। दा आं बेवहाय थुबाय। थुखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जासिगोन। दानिया श' जाखांनायनि उनाव
दानिया नोंथांमोना बेवहाय नुबायना नै 50 नुजोबदोंना 50 माने सासे मानसिया जुदि आंनि लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो पार रिफार करि आं 50 थाखा मोनगोन आरो बैहा 85 बोनास मोनगोन दै 85 रुपिस बिहा मोनगोन खिन्थु आं 50 थाखाल' मोनगोन लोगोफोर बेवहाय गोबां दं नै प्रुफ हिसाबै आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय नै गोबां दं बेनिफ्राय नैबे 1000 आं दिहुननाय बेयो आंनाव हाबबाय अलरेडि आरो बिनि उनाव आरो नै बेयाव गाहायाव दंबावो लोगोफोरनि नायलांबाय थानाय भिडिअ एसे लं जासिगोन लोगोफोर नै 1200 दिहुनदों आङो बेबायदिनो गोबां नुलांबाय थागोन नै 50 हाबनाय आरो लोगोफोरनि नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेनि उनाव आङो 500 दिहुनदों नै 500बो नुगोन नोंथांमोना बेबायदिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनि उनाव नै 50 नुलांबाय थागोन ना बेनिफ्राय नै बेवहाय दङ 3800 दं 100 दङ बेबायदिनो गोबां दं आरो लोगोफोरनि गाहायाव दंलाबावो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो नै बेयाव गासिबो नै नुलांबाय थागोन आरो लोगोफोर नोंथांमोनाबो बे ट्रेनजेक्सना सैथो ट्रेनजेक्सन आं नोंथांमोननो नंखाय ट्रेनजेक्सन माने दिन्थियाखै आरो लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय दै खिन्थु बे एप्सखौ नोंथांमोना अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांनि जेसेबां डकुमेन्टस आधार कार्डनि जि सिगां मोखांखै आरो बेक साइडखै बा फ्रन्ट आरो बेक नोंथांमोना मोननैखौबो होखांनायनि उनाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ क्लियार होखांनायनि उनाव नोंथाङा सेल्फि लाखांनायनि उनावसो नोंथांमोनाव बेबायदि बे 85 रुपिसआ हाबफैयो दे लोगोफोर बे 85 रुपिसआ नोंथांमोनाव 85 रुपिसआ नोंथांमोनाव हाबफैयो लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना 85 रुपिसखौ मोनथ'नो हानाय नङा गोबाङानो खालामदों बे एप्सखौ अपेन नाथाय गोबाङानो फारसेनिफ्राय मोजां भिडिअखौ नायालासिनो बानायनायनि थाखाय बे एप्सनिफ्राय जानगाराव थानो नांदों दा बे एप्सखौ बानायबाबो माने साक्सेस जायाखै आरो एसे मोजाङै बानायनांगौ बे एप्सआव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना जुदि रां आरजिनो गोसो दंब्ला एसे मोजाङै नायो हयै आरो रियेलि नोंथांनि डेट अफ बार्थखौ हो रियेलि फेसखौ हो नङाब्ला नोंथांमोना बेवहाय प्रब्लेमाव गोलैनो हागौ दे लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय जाहाथे नोंथांमोना बे वालेटआ ओंखारहैनाय नङा 24 बा 72 आवार्सनि उनावसो नोंथांमोना मोननो हागोन होननानै बेवहाय दिन्थिनो हागौ जुदि नोंथांमोना मोजाङै बानायलांखायाबा आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय आरो दिनै आरो गोबाङानो कमेन्ट्स खालामदोंमोन जाय बिथांमोना कमेन्ट्स खालामदोंमोन बिथांमोनाबो बेवहाय क्लियारलि माने आंनिफ्राय नटिफिकेसनखौ मोननो हाबाय आरो लोगोफोर दा नोंथांमोना आं बेनिफ्राय बेंक बेलेन्सखौबो दिन्थिलांनि लोगोफोर बेवहाय आंनि बेंक बेलेन्स जि हाबनाय बेलेन्स बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो प्रुफ हिसाबै दे लोगोफोर दानिया नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर दानिया आं नोंथांमोननो आरो नोंथांमोना गोबाङानो साननो हागौ माने आंनि मेसेजखौ इडिट खालामनाय बायदिसिना खालामनाय गोबां साननो हागौ बेखायनो आं नोंथांमोननो आंनि मबाइल स्क्रिननिफ्रायनो लानानै नोंथांमोननो दिन्थिलांनि आरो लोगोफोर दै आंनि मबाइल स्क्रिनाव फैबाय स्क्रिनाव फैखांनायनि उनाव नै बेवहाय मेसेज बक्स दंना बे मेसेज बक्सआव आङो क्लिक खालामथारनानै दिन्थिनोसै आरो लोगोफोर नै आं मेसेज बक्सआव क्लिक खालामबाय माने नोंथांमोना फोथायनाय नङाना बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बेखौ माने रियेलि आंनि मबाइल स्क्रिननिफ्रायनो लानानै फैबाय आरो लोगोफोर दानिया फार्स्टआवनो नै आइसिआइसि बेंक आं होनदोंमोन ना आइसिआइसि बेंक बेवहाय क्रेडिट लिरनाय दंना बेखौ नायबानो जाबाय आरो नोंथांमोना आं बेवहाय क्लिक खालामनोसै क्लिक खालामखांनायनि उनाव नै आं बेवहाय 500 मोनसे मोन्दों दे लोगोफोर आं दहाय नोंथांमोननो खोन्थानाया गासिखौ आं दिन्थिजोबनो हायाबो जानो हागौ लोगोफोरनि 500 मोनसे मोन्दों नैयाव नायदे टुइसडे जानुवारि 27 खालि दे लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेनि उनाव लोगोफोर नै 3800 आं दहाय दिन्थिदोंमोन ना नोंथांमोननो बेखौबो नै 3800 दे लोगोफोर आरो बेनि उनाव लोगोफोर नायदे बियो मा थारिखआव हाबदों सानडे जानुवारिनि मा थारिखआव हाबदों 18आव दे लोगोफोर नाथाय सानडेआव हाबनाया गोबां माने प्रब्लेम दं लोगोफोर सानडेआव हाबा बांसिनानो हाबा सानडेखालि नट इनक्लुडिं देखायबाय थायो दे लोगोफोर जुदि नोंथांमोननिया बन्द' गैयाब्ला बा आसामाव भारताव जेबो जुदि बन्द' गैयाब्ला नोंथांमोननिया जिखिनि टाइमावनो हाबनो हागौ खिन्थु सानडेखालि नोंथांमोननि फैसाया डेटआ सानडेखालि होदोंब्लाबो नोंथांमोना सानडेखालि फैसाखौ सोनाय जाया नेक्स्ट खालि सोनाय जायो आरो लोगोफोर बियो रियेलि एप्स माने आं बे एप्सनिफ्राय दिनैहालागै बेसेबां आर्निं खालामखो होमबा आं नोंथांमोननो फोरमायहरखानोसै गेजेरावनो आङो 25-30नि गेजेराव आं बे एप्सनिफ्राय आर्निं खालामबाय आरो लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि गोसो गुदुं दंब्ला बा गोसोखौ फोथायनाय लायोब्ला बे एप्सनिफ्राय निजे बयबो आर्निं खालामनो गोसो दंब्ला बेवहाय आर्निं खालामनानै लानो हागोन आरो दै लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय दै